खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ दिनै आसाम सोरखारनि नैथि केबिनेट मेल जुथुमदों केबिनेट मेलाव माखासे बिथांखि लादों आसामाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि बिफान सोलाय-सोल' गिबि मन्थ्रिया सोलोंथाइ बिफानजों गोनांथार मेल जुथुमदों आसामाव ब्लेक फांगासजों सासे लाइमोननि जिउ खहा ONGCनि मावफारिया रितुल साइकिया आल्फा उदांनि आखायाव दं दिफुआव गावथारनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ हमबाय आसामाव सप्तासे लकडाउन खालामनो AIUDF आ सोरखारखौ सुबुरुन होदों साइक्ल'न बारहुंखा टाकटे फैगोननि एलार्ट दिल्ली उत्तर प्रदेश आरो हिमाचलखौ लाफानानै गोबां रायजोआव टकिय'नि डक्टर्स एसोसिएशनआ जानो गोनां अलिम्पिकखौ केन्सेल खालामनो थाखाय खावलायदों भारतनि अनगायै साइक्ल'न बारहुंखा टाकटेआ पाकिस्तानावबो मोनहैबाय सा 4 नि जिउ खहा जैकलिन फार्नांडेजखौ हलीवुडआव नुनो मोनसिगोन मनोज भाजपेयीनि वेब सीरीज द फैमिली मैन 2 नि ट्रेलारआ दिनै रिलीज जाबाय दानिया आबुं रादाब दिनै आसाम सोरखारनि नैथि केबिनेट मेल जुथुमनाय जायो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि केबिनेटनि नैथि मेलाव माखासे गोनांथार बिथांखिफोर लानाय जादों मुख'नो गोनांदि गिबि केबिनेट मेलाव गिबि मन्थ्रिया केबिनेट मन्थ्रिफोरनो जिल्ला जिल्ला थांनानै कोविड थासारिनि खौरां लानो आरो बेनि रिपर्ट जगायनो बिथोन होदोंमोन आरो बे रिपर्टखौ गिबि मन्थ्रिया दिनै आजावदों दिनैनि केबिनेट मेलनि उनावनो मन्थ्रि पीयूष हाजरिका आरो केशव महन्तआ खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिनाय बादिब्ला बिटिआरखौ लाफाना कार्बि आंलं आरो दिमा हासावनि गाहाय मावफुं सोद्रोमाफोरनो केबिनेट मन्थ्रिनि रेंक आरो खाबुफोरखौ होनो थाखाय बिथांखि लानाय जायो बेजों लोगोसेनो केबिनेटआ दिनै देबजित साइकियाखौ आसाम सोरखारनि एडभोकेट जेनेरेल महरै थिसनथाइ होनो थांखि लानाय जायो मुख'नो गोनांदि सिगांनि समाव आसामाव इनचार्ज मिनिस्टार महरै खामानि मावोमोन नाथाय दानिफ्राय आसामाव गार्जेन मिनिस्टार महरै खामानि मावनो दिनैनि केबिनेटआव थांखि लायो गार्जेन मिनिस्टारनो गासैबो खामानिखौ मावफुंगोन आरो रायजो सोरखारा गाबोन गार्जेन मिनिस्टारखौ थिसनथाइ होगोन मोननै मोनथाम जिल्लानि गेजेराव सासे गार्जेन मिनिस्टार थिसनना जौगाखांनायनि खामानि मावगोन ओरैहाय आथिखाल कोविडनि थासारिखौ नोजोर होना आसामाव थानाय गासिबो अक्सिजेन प्लान्टफोरनो बेसेन नाङै मोब्लिब जगायनाय जागोन आरो बन्द जानानै थानाय प्लान्टफोरखौ खुलिफिननो नागिरब्ला सोरखारा बेसेन नाङै मोब्लिब होनो थाखाय बे दिनैनि केबिनेट जुथुमाव थांखि लानाय जायो होननानै मन्थ्रि पीयूष हाजरिकाया खौरांगिरि मेलाव फोरमायदों रायजो बेंगिरिनि गनायथि बादियै आसामाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ आलादा आलादा बिफानाव सोलाय-सोल' खालामदों एससिपि आरो डिसिफोरखौ सोलाय-सोल' खालामनायनि उनाव बे खेबाव आसाम सोरखारनि गोजौ थाखोनि सा 20 IAS अफिसारफोरखौ सोलाय-सोल' खालामदों फारिलाइ बादियै प्रणब कुमार ठाकुरखौ टुरिजम बिफाननि एडिशनेल चिफ सेक्रेटारि महरै थिसनबाय मनेन्द्र सिंहखौ नोगोर जौगाखां बिफाननि एडिशनेल चिफ सेक्रेटारि रवि शंकर प्रसादखौ पार्सनेल आरो जुनार फिसिनाय बिफाननि एडिशनेल चिफ सेक्रेटारि सैदन आब्बासीखौ हाइड्रकार्बन आरो एनार्जी बिफाननि एडिशनेल चिफ सेक्रेटारि विश्वरंजन सोमालखौ फूड एंड सिविल सप्लाई आरो कन्ज्युमर अफेयर्स बिफाननि प्रिन्सिपल सेक्रेटारि नीरज वर्माखौ साइंस एंड टेक्नोलॉजी बिफानाव प्रिन्सिपल सेक्रेटारि बीके चक्रवर्तीखौ सोलोंथाइ बिफाननि प्रिन्सिपल सेक्रेटारि डॉक्टर कृष्ण कुमार डेविडखौ हाइड्रकार्बन आरो एनार्जी बिफानाव प्रिन्सिपल सेक्रेटारि मुकेश कुमार शाहखौ गुवाहाटी डेभलपमेन्ट बिफाननि प्रिन्सिपल सेक्रेटारि मनीष ठाकुरखौ फाइनेंस आरो साइंस एंड टेक्नोलॉजी बिफाननि कमिशनर सेक्रेटारि MS मणिवन्नखौ एडमिनिस्ट्रेशन बिफाननि कमिशनर सेक्रेटारि आकाशदीपखौ जल जीवन मिशननि कमिशनर सेक्रेटारि आरो इन्फर्मेशन टेक्नोलॉजीनि डाइरेक्टर साजल जामान हाजरिकाखौ बराक सेरफां डेभलपमेन्टनि कमिशनर मधुरिमा बरुवा सेनखौ सशियल वेलफेयरनि सेक्रेटारि विनोद शेषानखौ आबाद बिफाननि सेक्रेटारि हुमेन दासखौ रुरल डेभलपमेन्टनि सेक्रेटारि रश्मि उपरंजी कराटीखौ एलिमेंटरी एडुकेशन सेक्रेटारि कैलाश कार्तिकखौ कामरूप मेट्रो एंड बायोटेक बिफाननि डिप्यूटी कमिशनर आरो गुवाहाटी बायोटेक पार्कनि चीफ एक्जिक्यूटिव अफिसार महरै पोस्टिं होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मंगलबारखालि सोलोंथाइ बिफानजों मोनसे गोनांथार मेल जुथुमदों गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव जनता भवनाव जुथुमनाय बे मेलाव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु राङारि मन्थ्रि अजन्ता नियोग आरो सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लायो मिथिनो हानाय बादिब्ला बे जुथुमाव मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजाद खुंनाय फोरोंगिरिफोरनो दान बान्था होनाय गोदान थिसनथाइ होनाय आरो फरायसाफोरनो स्कुटि राननायखौ लानानै माखासे बिथिङाव गेबेङै सावरायनाय जायो मुख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सोलोंथाइ आरो राङारि बिफानजों सावरायनाय मेलाव बिथांखि लादोंदि रायजोआव गोदानै प्रभिन्सियेलाइज खालामजानाय फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरनो फैगौ 1 खालारनिफ्राय लान्थ्रि दान बान्था होगोन
फरायसुलिफोरनो स्कुटि राननाय खामानिखौ थाबैनो फोजोबगोन हायार सेकेन्डारि स्कुलाव गोदानै थिसनथाइ होनायनि थाखाय गोदान नेमखान्थि थियारि खालामगोन इन्जिनियारिं बिथिङाव गोदानै थिसनथाइ होनायनि थाखाय गोदान बर्ड दागोन सोलोंथाइ बिफानाव थाबैनो 1 लाखनिबो बांसिन सुबुंखौ गोदानै थिसनथाइ होगोन सतीश आदि इउनिभार्सिटि आरो माजुलि इउनिभार्सिटियाव थाबैनो अरायथा नङै मावख' बानायगोन मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ थाबैनो खुंगोन बेनि थाखाय मेलेमजिबि आरो फरायसालिफोरजों सावरायनाय जागोन मेट्रिक आनजादनि आयदा खमायनाया बिथांखि नङा सावरायनो लानाय आयदासो कम्पिउटार सोलोंथाइखौ सरासनस्रा सोलोंथाइजों गोरोबहोनो थाखाय सोलोंथाइ बिफाना पलिसि बानायगोन बेनि अनगायैबो माखासे आयदानि सायाव गिबि मन्थ्रिजों सावरायनाय जर'खा मेलाव बिथांखि लानाय जायो होननानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों आसामाव करोना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि गेजेरावनो ब्लेक फांगासनि गाग्लोबनायाव आसामाव सासे लाइमोना जिउ खोमानांबाय सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आसामाव ब्लेक फांगासजों गाग्लोबजानाय गिबि बेरामिया दिनै फुंनि 6 रिंगायाव एपल हस्पिटालाव जिउ गोमाबाय ब्लेक फांगासनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आसामनि गिबिसिन सुबुंखौ नगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय दिंसामुगावनि पलमुनि बरा होननानै सिनायथिनो हादों मुख'नो गोनांदि आसामावबो करोना भाइरासनि गिलु-बालु थासारिनि गेजेरावबो मंगलबारखालि ब्लेक फांगासजों गाग्लोबजानाय बेरामिया सोराङाव फैदोंमोन ओरैहाय ब्लेक फांगासजों लानानै रायजो राजाफोरा गिनांगौ गैया ब्लेक फांगासआ मोनसे गोजाम बेराम आसामाव ब्लेक फांगासनि मुलि आरो ट्रिटमेन्ट दं आसामनि डक्टरफोरा ब्लेक फांगासनि ट्रिटमेन्ट होनो थाखाय थियारि होननानै गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि मासिगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों ONGCनि मावफारिया रितुल साइकेया आल्फा उदांनि आखायाव गाहाम देहायावनो दं होननानै सिमान लाबाय आल्फा उदांनि गाहाय दैदेनगिरि परेश बरुवाया बबेखानि रितुल साइकेयाखौ आल्फाया थाबैनो उदां खालामगोन आरो न'आव दैथायहरगोन होननानैबो खोथा होदों परेश बरुवाया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रितुल साइकियानि न'आव थांना न'खरनि सोद्रोमाफोरखौ खौरां लाहोयो आरो सोरखारा रितुलखौ मोजां देहायावनो आल्फानिफ्राय उदां खालामना लाबोफिनगोन बेनि थाखाय सोरखारा खामानि मावगासिनो दं होनना रादाय होनायजों लोगोसे रितुल साइकिया म्यानमाराव आल्फानि आखायावनो दं होनना दाबि खालामनायनि उनावनो परेश बरुवाया सिमान लादों मुख'नो गोनांदि रितुल साइकियाजों लोगोसे ONGCनि गुबुन सानै मावफारिया मोहिनी मोहन गगৈ आरो अलकेश साइकियामोनखौ थांनाय 21 एप्रिल खालारखालिनो सन्देहगोनां आल्फानि थिउरियाफोरा शिबसागर जिल्लानिफ्राय लांखारदोंमोन आरो रैखाथि बिफाननि अपारेशनाव मोहिनी मोहन गगৈ आरो अलकेश साइकियाखौ उदां खालामनो हादोंमोन नाथाय रितुल साइकियानि बागै जेबो खौरां मोनाखैमोन आरो बै समनिफ्रायनो रितुल साइकिया आल्फा उदांनि आखायावनो दं होनना रैखाथि बिफाना दाबि खालामदोंमोनब्लाबो आल्फानि आखायाव गैया होनना आफादनि बिथिंनिफ्राय खेंफोरथि होदोंमोन थांनाय शनिबारखालि कार्बि आंलं जिल्लानि डिफुआव देबजित सिन्हा मुंनि सासे फालांगिरिखौ सानावनो गावथारलांनाय दुथांफोरखौ पुलिसा हमबाय देबजित सिन्हाखौ गावथारग्रा सानै दुथांखौ मंगलबारखालि हमनो हादों होननानै आसाम पुलिसनि DGP ज्ञानेन्द्र प्रताप सिंहआ टुइटाराव टुइट खालामदों मुख'नो गोनांदि देबजित सिन्हाखौ गावथारनाय जाथायनि दायाव फ्रान्सिस इंटी आरो वाइसं तेरां मुंनि सानै दुथांखौ पुलिसा मंगलबारखालि एरेस्ट खालामदों आरो बिसोरजों लोगोसे बुथारनायाव बाहायनाय हाथियारखौबो बोखांनो हादों होननानै पुलिस बिफाना सुलुङाव फोरमायदों आसामाव करोना भाइरासनि गिख्रंथावै गाग्लोबनायखौ होबथानो आरो करोनानि हेंथायै जुजिनायनि थाखाय हेंथा दोलो AIUDFआ सोरखारखौ सुबुरुन होदों आसामाव सप्तासेनि थाखाय लकडाउन खालामनो रायजो सोरखारखौ सुबुरुन होदों AIUDFआ मुख'नो गोनांदि आसाम नाङै सप्तासेनि थाखाय आबुं लकडाउन खालामब्ला आसामावबो करोना गाग्लोबनायनि जिन्ज्रिखौ फसंनो हागोन आरो बेनि बागै सोरखारा सानजायो होनना खौरांगिरि मेल खुंना AIUDFआ बुंदों बेजों लोगोसेनो करोनानि हेंथायै आसाम सोरखारा लानाय हाबाफारि आरो बिथांखिफोरखौबो बरायदों आरो सोरखारा फोसावनाय कभिडनि नेमखान्थि आरो गाइडलाइन्सफोरखौ मानिनानै सोलिनो थाखायबो रायजो राजाफोरखौ खावलायदों साइक्ल'न बारहुंखा टाक्टेनि जाहोनाव सानजाहा आरो सोनाब उत्तर प्रदेश सानजाहा राजस्थान आरो दिल्लीयाव मिडियाम लेभेलनि अखा हागोन हाजो ओनसोलाव गोबां अखानि गोहोमा गोग्लैगोन ओरैहाय गोजौ हिमालयाव बरफ खोरिनायनि खौरां फोरमायदों बेनि अनगायैबो हादरनि गोबां रायजोआव अखा आरो बारहुंखाफोर बारनायखौ नुनो मोन्दों UP दिल्ली हिमाचल प्रदेशखौ लाफानानै गोबां रायजोआव बेनि गोहोम गोग्लैगोनखौ नुनो मोनगोन हिमाचल प्रदेशनि गंजी जिल्लायाव आरो हाजो ओनसोलाव अखाजों लोगोसे बरफ खोरिनो हागौनि एलार्ट खालामनाय जादों मुख'नो गोनांदि भारत बोथोर बिगियाना फोरमायदों दि दिनै थामहिनबा बुधबारखालि बे बारहुंखाया राजस्थान आरो हारियानानि बाहागोआव बारहैगोन बेनि जाहोनाव सोनाब उत्तर प्रदेश सानजा राजस्थान आरो दिल्ली NCRआव मिडियाम लेभेलनि अखा हागोन दिल्लीनि खायफा ओनसोलफोराव गोख्रोङै अखा हानो हाथावगौ बोथोर बिगियाना दिल्ली NCR हठात दिल्ली कैपिटल्स रिजन आरो उत्तर प्रदेशनि गोबां जायगाफोरखौ लानानै एलार्ट खालामनाय जादों बेनि गेजेरजों गोख्रों अखा आरो घन्टायाव 560 किल'मिटारनि गोख्रैथिजों बार बारनो हागौनि खौरां फोरमायदों थांनाय 2020 मायथाइयाव जानो गोनां टकिय' अलिम्पिकखौ बुहुमनाङैनो गिख्रंथाव करोना भाइरासनि गाज्रि थासारिनि थाखाय खुंफुंनो हायाखैमोन फिन देग्लाय 2021 मायथाइयाव टकिय' अलिम्पिकखौ खुंनो थाखाय थियारि जानायखौ नुनो मोन्दों
बेनि गेजेरावनो दायो फिन आरोबाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया फिन बुहुमनाङैनो गिख्रंथाव महर लाफिननायखौ नोजोर होनानै टकिय'नि डक्टर्स एसोसिएशनआ फैबाय थानाय जानो गोनां टकिय' अलिम्पिकखौ केन्सेल खालामनो थाखाय टकिय' अलिम्पिक बानजाय आफादखौ खावलायदों। डक्टर्स एसोसिएशनआ फोरमायदों दि अलिम्पिकनि जोहै भाइरासआ गोसारनो हागौनि गिनांगौ दं। मुंख'नो गोनांदि अलिम्पिकआ जागायनो 10 सप्तानिबो खम सम दंसै। बेनि गेजेरावनो जापानाव दायो कर'नाजों गाग्लोबजानायनि बिबाङा बांगासिनो दङ आरो सुबुंफोरनि गेजेराव अलिम्पिक खुंफुंनायनि हेंथायै बिबुंथिफोरा गोरायै होगासिनो। टकिय'नि खमैबो 6,000 मावफारियाफोरनि डक्टर्स एसोसिएशनआ बुंदों दि जों दायो ब्रैथि दोहौनि थासारिखौ मोगा-मोगि खालामगासिनो आरो बेनो दासिमनि बांसिन गिदिर दोहौ होननानै फोरमायदों। मुखुबावनो गोनांदि डक्टर्स एसोसिएशनआ सोरखार आरो अलिम्पिक बानजाय आफादनिसिम खावलायदों दि बिथांमोनखौ माहारियारि अलिम्पिक कमिटिजों सावरायलायनानै बे इभेन्टखौ केन्सेल खालामनायनि थांखि लानांगौ। साइक्ल'न बारहुंखा टाकटिनि गोहोमा दायो पाकिस्ताननि तटीय ओनसोलखौ साग्लोबबाय। गोबां जायगायाव सुबुंनि जिउ खहा। दासिम मिथिनानै मोननाय बादिब्ला गासै 4 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबां न'-बांखौ थेर-बेथेर खालामबाय। पाकिस्ताननि बोथोर बिगियाननि फोरमायनाय बादिब्ला दायो बे साननैया अखाजों लोगोसे गोख्रों बार बारबाय थानो हागौ। मुंख'नो गोनांदि साइक्ल'न बारहुंखा टाकटिया बेनि सिगां भारतनि कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र आरो फिन गुजरातआव थेर-बेथेर खालामनानै सिगां फारसे आवगायलांबाय। बे बारहुंखानि जोहै पाकिस्तानाव ट्राफिकनि जेंना सोमजिदों। तटीय ओनसोलनि जायगा जायगा गोख्रै बारनिफ्राय रैखा मोननो थाखाय सुबुंफोरा गावबा गावनि गारिफोरखौ लामा गेजेराव लाबथादों, जायनि थाखाय ट्राफिकजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। पाकिस्ताननि थासारिया 12 घन्टासिम बिब्दिनो थाबाय थानो हागौ होनना बोथोर बिगियाना लैथोआव ना हमनायखौ बन्द खालामथ'बाय। बलिउड एक्ट्रेस श्रीलंकानि थागिबि जैकलिन फार्नांडिसखौ हलीवुडआव नुनो मोनसिगोन। रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला जैकलिनआ थाबैनो हलीवुडआव डेब्यू खालामनो थांगासिनो। बेवहाय बिथाङा पपनि आखुआव फाव खालामगोन। मिथिनानै मोननाय बादिब्ला मोनसे शूटखौ पुलिस स्टेशनाव खालामनाय जादों। दायो जैकलिननि अनसायगिरिफोरा बिथांनि भिडिअ'खौ नायनो थाखाय हांखुर जागासिनो। बलिउड एक्टर मनोज बाजपेयीनि वेब सिरिज द फेमिली मैन 2 नि ट्रेलारा दिनै थामहिनबा 19 मे फुंनि 9 बाजियाव अमेजन प्राइमआ रिलिज खालामबाय। मिथिनानै मोननाय बादिब्ला 10 जुनाव ओंखारनो गोनां द फेमिली मैन 2 खौ 4 जुन 2021 आवनो रिलिज खालामनाय जागासिनो होननानै फोरमायदों। बे 2 मिनिट 49 सेकेन्डनि ट्रेलाराव द फेमिली मैन 1 आव नुनो मोननाय श्रीलंकानि फिसा न' आरो साख्रिनि गेजेराव थानाय सावगारिखौ नुनो मोनदों। नाथाय बे बाराव एक्टर मनोजजों मोगा-मोगिया मोनसे गोदान बोलो आरो अन्थाइ बिकास टुरजों जागोन। बे आखुखौ सामन्था आकनेनीआ खालामदों। ट्रेलाराव सामन्थाखौ मोनसे थिउरि हानजानि सोद्रोमा नुनो मोनदों, जाय माबा मोनसे मिशननि खामानि मावनाय नुदों। बे द फेमिली मैन 2 आव मनोज बाजपेयी आरो साउथ सुपारस्टार सामन्थानि अनगायै प्रियामणि, साराभास्मी, सीमा बिस्वास, दर्शन कुमार, शरद केलकार, सन्नी हिंदुजा, श्रेया धनवंतरी, शाहाब अली, वेदांत सिन्हा, महक ठाकुरखौबो नुनो मोनगोन। बेनि अनगा तमिल सिनेमानि माइम गोपी, रविंद्र विजय, देवरसिनी चेतन, आनंद स्वामी आरो एन अलगम पेरुमलखौबो नुनो मोनगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।